हे सोर आंनो मोनसे लामा दिन्थिना हो आं बे जायगायाव हारसिंनो गोदाव सोराव मा खालामनानै थागोन हे सोर आंखौ नायहर Hei sial जल्दी फैदोब्रा मा जाखोब्रा बस फिन माबाफोर सिमां नुफिनबाय नामाब्रा नङा बे बाराव थारैनो माबा मोनसे जिनिस मोनदों मा मोनसे धोन दौलतनि मेप मोनदों बस बबेयाव मोनखोब्रा नोंलाय बे पुराना फाख्रि दंफांनि सिङाव मोनदों सां दिन्थिलाय नै नाय आरे बस बेखौथ' बहुत पुराना बायदि नांदों आं बुंदोंमोन ना नोंखौ आच्छा बस बाद होदो नों बेखौथ' बुं बेयाव मा लिरनाय दं आरे सियाल भाई मा बुंनो खाफालानो मोनदों आंना बिमा बिफाया आंखौ फिसायावनो गंसे हाग्राबारि गेजेराव गारनानै थांदों बोरैबा बोरैबासो दिनै बेसिम देरबोनानै थांना थानानै दंलै सियाल भाई बिमा बिफाया आंखौ फरायखोनो होआखैब्ला आं बोरै फरायनो हानांगौ जाखोब्रा दोद बस हर होमबा आंनो आं फरायनि दे होमबा जल्दि फराय नोंनो आच्छा बारु बेयाव लिरनाय दं जाय साहसि जागोन बियो धोन दौलत मोनगोन अब्लाथ' धोन दौलतआ आंनि जाबाय बस एसेबां थाबैनो रादाय लानो नाङाब्रा मानो उनावबो लिरनाय दंबावोब्रा बस खोनासंना लाग्रो सिगां मा लिरनाय दं फरायसन फराय लामा ससेयाव मोनथाम आनजाद जागोन आच्छा नंगौ नामा अब्लाथ' आं थियारि बस एसे मोजां साननानै नायदो जाम्बा सियाल मोसाया माब्लाबाबो रावखौबो गिया आरे नोंसोर सानैबो मा खालामबाय दं बेयाव सुखे जोङो धोन दौलत नागिरनो थांगासिनो दङ आरे बापरे धोन दौलत नागिरनो थांनो औलै नंगौ मोख्रा भाई नाथाय नों रावखौबो बुंनो नाङा आच्छा बारु थायबानि लारु बस रावखौबो बुङादों आं नाथाय हलेबा आं सेसाखौ बुंगोन आरो बुंनो नाङा होनबायना आं मोख्रा भाई है जाम्बा ओरैनोसो बुंदों आं हे सोर बेयाव आंनि नाम लाबाय दंमोन है जाम्बा लगुटे नोंनि असाइस नामखौलाय सोर लाबाय बायनांगौ अब्ला मानोथो आंखौ लेंहरबाय थानाय मानोना जों धोन दौलत नागिरनो थांगासिनो दङ बहुत अच्छा है भाई मैं भी जाऊंगा नाङा नोंखौ लांफाया मुदला काय करे भाई मैं भी जाऊंगा है साथिया बबेनि हिन्दी गोरों फायखोब्रा नोंखौ बुंबायना लाङा जुदि नोंखौ जों लांफायोब्ला जोंहा धोन दौलतआ खम राननानै मोनगोन बस आङो धोन दौलत नांलाया आङो गाजर जानानैनो मोजां मोनो बस बेखौ जों लाफानिसै रेलाय तो ठीक है चलिए थौदो होमबालाय गासिबो बे मान सावगारियाव दिन्थिनाय बादियै गिबिसिन सिना जादों दैमानि खाथियाव थौदो होमबालाय दैमानि थिंजाय नोंथांमोन आंखौ मोजां मोनाखै रेलाय काय करे मोख्रा सिगांनि दिनावबो बसा धोन दौलतनि बाथ्रा बुंदोंमोन नोंथांमोन बे बाराव थारैनो बुंदों आं जागोन दे बे बाराव जों फोथायना लाबाय नायहरदो नोंथांमोन जों दैमानि खाथियाव सफैबाय दानियालाय मा मान सावगारियाव लिरनाय दं सिगांनिखौ फिननाय हो बस नोंनो सिगां फिननाय हो है दुइ फुटिया बान्दर आं बस जानानै आंखौसो नों सिगां बुंनो थिनदों दे जाबाय दायो बयबो खोनासं नैबादि मा जिनिस दं दैयाव गोलैबाबो गिलिया आरो सिया आं बुंग्रोनि र माबा ना आंनिया माबा दिङा दानिया आं बुंनोसै आंनिया जाबाय गोलेर जायाखै रावनियाबो गोरोन्थि नायहर बयबो बैयाव मोनसे कारसिन दं बिदिब्ला जोंना रास्ताया सैथोआनो थौदो बिदिब्ला रथ' बयबो दायो मा जाफिनखोरेलाय खाथियाव गुफा दं आंखौ खिन्थु खोमसि जागा आं फसन जाया दे आंखौबो फसन जाया जुदि बे गुफायाव भुत दङब्ला मा खालामगोन होद जाम्बा नामा नों आं थानानै माखौ गिनांगौ भुतआ आंखौसो उल्था गिगोन
आया आरे बस खारनो नाङा माथो फुदा नोंखौसो गियोमोनबा ओइलाय आं साननाया नंमारगौथ' माथो फुदसो दंमारो बेयाव आरे थारैनो फुद दंमारो ना माब्रा रथ' 1 मिनिट मा जाखो नोंथां ओइ जाम्बाफोर बियो भुत नङालै अब्लालाय मा जिनिस जानांगौ बियो माथो भुतनि बादि आवाज खालामदों होमबा बियो बारनिसो आवाजब्रा बारनिसो आवाज हैद नंगौना नङा जाखोलै फंबाय औलै नंगौ बस बियो थारैनो बारनिसो आवाज yes true ha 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 जोंना बसाना भुत साननानै भुतखौनो गिलायलायदोंमोन आं गियाखैलै बाहागिमोन होमबा दा बावैसो आयै होननानै सोर गिदोंमोनब्रा ha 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 थौदो बयबो गुफानि सिङाव थांनोसै नै बेयाव बयबो नायदो बेयाव मायबा मोनसे गोजों जोंगासिनो दं है नोंथांमोन धोन दौलतआ बेनो जाथारनांगौ अब्लाथ' जों बे धोनदौलतखौ मोनखाबायनो आरे रलै बाहागिमोन सिगांथ' नायनानै ला हैद आंना नायनाय सायनाय गैयालै आं दैखांना नायनोसैनो गिख'फोर साला थौ बयबो सिङाव खनसे नायनानै फैग्रोनि रथ' नोंसोर बेयावनो गासिबो थाथ' आं हारसिं थांना फैनि